बे प्रहलाद बिथाङा आंखौ गाज्रि खोथा बुंदों, मोनसे गाज्रि लेंगुवेज बाहायदों आरो बियो आंखौ स्टाडि खालामनानै नायथों, बिदि बुंनाया थिग नङा। खिन्थु आंबोथ' गावनि एगेन्स्ट मेरला बुंनो हायो, बुङाना आं बिनि एटुजिट काहानिजों मा बेलाय माब्लानि आन्दलनखारि बेलाय दिनै टटेल जोंहा हिनजावफोर गोजा आरो ओमफ्राय हौवाफोर सेंग्राफोर ज' जानानै 30 जन दिनैहाय 30 न'खर जोंहा मा होनो बंसिगाव प्राइमारि आन्दाराव थानाय गरामारि आरो गजरामजाति आरो गसकाटा बे मोनथामनि ज' जानानै बिथांमोना दिनैहाय 30 न'खर आंजों ज'यै जाफैदों। बिथांमोना सिगाङावनो आंखौनो मदद होनानै फैखानाय मानसिफोर गोजा, गासिबो रावबो नङा, बिपिआवनो खाजोबमोन बिथांमोना। दिनैहाय फिन बिथांमोना आंखौ गोसोखांदों, फैदों, आंबो नाजावनानै लादों। थिग बिदिनो बयबो फैनो थाखाय थियारि जोब। नाथाय दा बैसागु सफैनोसैखाय आं लानायखौ एसे दोनथ'नो नागिरदों। थेवब्लाबो दिनैहाय बिथांमोना गावसोर दिनै लाखानोसै होननायाव दिनै आङो लेंहरनानै न'आवनो लानाय जाबाय आरोखि। दा दिनैहाय नुहुरदों, नंगौ बनरगाव समस्ति हिसाबै गुबुन दोलोफ्राबो मानसि बोलायनाया सोलिगासिनो दं। नंगौ आंबो बोदों, गुबुन पार्टियाबो बोदों, थेवब्लाबो बोलायनायनि गेजेरजों दिनैहाय आङो नुनो मोननांदों, हमनो हादों, रायजो राजाफ्रा बांसिन आंजोंनो सिङाव दंखायो आरो थाखागोन, बेखौ आंहा बिसास दङ। दा मैयाना दाखालि आं बनर गामियाव जयनिं लानाय नुदों। नंगौ आंनि माखासे वार्कारफोर दंमोन झारबारि एरियानि, बिसोर फैदों। गासै झारबारि एरियानिफ्राय 17 जनसो फैदों आरो ओरैहाय मा होनो गसकाटा एरियानिफ्राय माखासे थांदों। ओमफ्रायथ' बाखिखौ आं मिथिला बबेनिफ्राय फैदों। जिखुनु जाया बिसोर थांनायाव जेबो उसुबिदा गैया। बिथांमोना हयथ' निस्सय आंखौ माबा मोनसे उसुबिदा मोननानै एबा पार्टिखौ उसुबिदा मोननानै थांदों जानो हागौ, आंहा बेखौ बुंनांगौ गैया। आरो बिसोर थांनायाव आंहा जेबो खहाबो जाया, प्रब्लेमबो जाया। ओंखायनो जाय गोसो जेब्लायबो राजनितिक दरजाया खुलाखा, जेरै बेबायदिनो थांलाय फैलाया बे थाबाय थाखागोन। आं बेखौ लानानै आंहा जेबो साननांगौ गैया। बिजेपि दोलो नागारनानै इउपिपि दोलोआव जयेन जानायखौ नुनो मोनदों। दा बिनि खोथाखौथ' आं मा बुंबावनो। बिथाङा जेब्लाना आदाया जेनेबा आदाया जेब्ला रिजिगनेसन होदोंमोन, अब्ला बियो जों लोगो हमनानै रायज्लायदोंमोन। आदाया बुंदोंमोन दे आं जेरावबो थाङा, आं दलरैनो थागोन होननानै। नाथाय दा आं दाखालि नुनो मोनबाय आदा रया इउपिपिएल जयनिं जाहैबाय। जाहैथों, बे मा सिन्था धारा खालामनानै थांदों आं बेखौ मिथिया। थांथों, जेरै दरजा खुला जेब्ला थांखागोन। बे थांनायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। दिनैनि दिनाव एकदम सर्टलि जायोब्ला 101% रावबो हमथानो हाया। नायबानो जाबाय नोंसोर। आंथ' फाइनालाव थांखानायसोब्रा। बै मोननै पार्टिया दा सेमि फाइनालसो गेलेगासिनो दं, मिथिबाय। आंना फाइनाला जाखांखाबाय दस्रा पार्टि मोनसेजों। दा मोननै बिसोर सेमि फाइनालनि थाखाय रेडि जागासिनो दं। दा मोननैजों फाइनालाव सोर थाङो? फाइनालाव थांखानायसो आङो। राजिब बांगाला फाइनालाव थांखानायसो बिजेपिआव। रावबो हमथानो हाया। फाइनालाव थांखानायसो आं। दा बेखौ दा फाइनालाव थांनाय नालाय फाइनालाव फैग्रोथोंसै, अब्लासो मिथिगोन ना। फाइनालावथ' एसे गोबाव दंबावो दा बिसोर सेमि फाइनालाव थाङाखै, दाबो थांनोसो नागिरदों। जुजिलायगासिनो आरो बिसोर फाइनालाव थांनो। मोननै पार्टिजों मोनसे सोर थाङो बेनोसै। आं खोनादों जोंहा बिथां माबाया मा नाम होनोमोनलाय बनर गामियाव, मा नाम होनोमोनलाय जोंहा बे बिक्रम, बिथाङा आंनि एसे गाज्रि भाबै बे खोथा बुंदों। बेखौ आं खोनाजोब्बाय। बे खोथाफ्राथ' दे बुंथों, आंहा बेखौ खर' सानांगौ जेबो गैया। जाय बुंदों बे गाव खर' गोनाङाथ' बिदि बाथ्रा बुङा। आंहाथ' बेयाव थाफानाय मालाय मा जानो, मेला मानसि दंनो बे सिङाव आंनो खिथाहरग्रा। बे बिराद गाज्रि खोथा बुंदों आंखौ। नायगोन आं, बे आंखौ फेजेननो हायो नामा बनर गामियाव। फेजेनथों बे हायोबा। बिक्रम नङा मा प्रहलाद, सरि
प्रहलाद मा नाम बेना टाइटेला आं बेखौ मिथिया बे प्रहलाद बिथाङा आंखौ गाज्रि खोथा बुंदों मोनसे गाज्रि लेंगुवेज बाहायदों आरो बियो आंखौ स्टाडि खालामनानै नायथों बिदि बुंनाया थिग नङा खिन्थु आंबोथ' गावनि एगेन्स्ट मेरला बुंनो हायो बुङाना आं बिनि एथुजित काहानि मा बेलाय माब्लानि आन्दलनखारि बेलाय जोङो उपेन्द्राखौ बानबोनाय मानसि थैनायाव हाखर फबनायाव सोर बानदों जों दाबोसो जोंहा दतमानि जारा दं कलबराय दं 100 बुदां दङ अरखि दं जों बाननाय मानसि मा मिथिगौ बे आन्दलननि सोमोन्दैलाय साथा आथिं देनानै जोङो आन्दलन खालामबोनाय लिडारफोरनि आन्दाराव जोंबो हार्डक'रनि वार्कारखा भलन्टियार पस्ट एबसु मुभमेन्टनिफ्रायनो जोङो हार्ड वार्कार एकदम हार्ड वार्क खालामग्रा मानसिखा जोङो लिडार नङाब्लाबो लिडारफोरनि उन थाफानानै जों खामानि मावो साथाथिं देबोनानै मा मिथिगौ बे प्रब्लेमालाय आं बाहा मा नों गाज्रि खोथा बुंदों बियो खिन्थु आं बिनि एगेन्स्ट बुंनाय नङा आंहा मानसिनि एगेन्स्ट बुंनो आंखौ हाजारखि गाज्रि बुंब्लाबो आङो उसुबिदा मोनो बुंफिननो जायखिजाया बुंथों बियो मिडियायाव बुङाखै बिथाङा बुंदों बियो सिङाव मिटिं जानायाव बेखौ दा सानदों नामा बे गासिबो बिपिएफनि मानसिजोबबाव आंनि गोबां मानसि दंबाव थांदोंमालाय मा जानो सिङाव गासिबो आंजों लिंक दंजोबो ओंखायनो आङो देरहानायखौ खुनु सिन्था खालामाखै देरहागोन आरो दे 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।